मानास आरो सालबारियाव गोबां खामानि सोलिगासिनो दङ। सालबारिया जोंनि मोनसे साब डिभिजन आरो बेखौ आरोबाव बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै गोबां खामानि मावनो थाखाय मैया मोनायाव जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों आरो मानासाव जिखिनि फिसा फिसौ जेंनाफोर दङ बेवहाय विड्स होनना बुङो, माखासे नाङै हाग्राफ्रा रज'दों जेरावनोखि गांसोनि माने एरियाया खमायलांदों आरो बेवहाय जिखिनि जुनादफोर दङ मोसानिफ्राय लानानै गुबुन जुनादफोर बिसोरनि प्रटेक्शननि थाखाय गोदानै एक्सपेडिशन जानाय बै पानबारि एरिया बायदिसिनाफ्राव गोदान रेन्ज अफिस नांगो, गोदानै डिभिजन बानायनांगो, बेवहाय मेन पावार थिसननांगो। बे गासैबो बाथ्राखौ लानानै मैया मोनाबिलियाव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों आरो लोगोसे बड'लेण्डआव गोदानै मोनसेबाव जोङो वाइल्ड लाइफ सेंचुरीनि थाखाय खालिंदुवार वाइल्ड लाइफ सेंचुरी मुङाव 55 स्क्वायर किल'मिटारनि थाखाय मोनसे गोदान नटिफिकेशननि थाखाय जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों आरो उदालगुरि जिल्लायाव मैदेर आरो मानसिनि जि मोनसे जेंना बेखौ फोजोबनो थाखाय खालिंदुवार जि मोनसे रिजार्भ फरेस्ट बेखौ वाइल्ड लाइफ सेंचुरीयाव लांनो हायोब्ला बेवहाय बै ओनसोलाव मैदेरफ्रा खुनु डिस्टारबेन्स गैयाजासे बेवहाय थानो हागोन। बेफोरखौ लानानैनो मैया सावरायनाय जादों। ओंखायनो फैबाय थानाय समाव मानास आरो सालबारिनि थाखाय मोजां खौरां फैगोन होननानै मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदों। जिहेतु लामा भुयापारानिफ्राय थांनाय ओरै बासबारि थांनाय लामा आरो दलं गोबां गोनांथि जादों। बेखौनो मैया गासैखौबो रायलायनाय जादों आरो लोगोसे बाक्सा आरो चिरां जिल्लाखौ जि मोनसे फोनांजाबनायनि थाखाय जि दालां नांगौ बेखौबो मैया जिल्ला एबसुआबो सावरायदों आरो बेखौ गासैखौबो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनाय जादों। आं सानो फैबाय थानाय समाव लासैनो ग्रेजुवेलि मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ बिथाङा मावफुंगोन।